बेबायदि गोनां सिनियर मानसिफोरखौ जोंनि बावैसो उनाव स्टेप लागासिनो दं बेबायदि मानसिफोरखौ जों हमनाय दाखालिसो बांसिन सासे बिराद माबा जादोंमोन बिमासिल' बेना आंजों नोंखौ लायगासिनो दं फंबाय बिनिफ्राय जाबाय लायखांनायनि उनाव नों मा महर जालांदों बिनि खोथा होननानै बेबायदि जादों ओरैबायदि दा जाथों ओमफ्राय सेराव गैला मोननायदोंबा सेंग्रा सिख्ला मोजां मोननायदोंबा आंनि बे दुइस' पस्टआव बुंगोन हाबा जाखांनाबो एक्ट्रेस जानो हायो नङा होमबा हाबा जाखांनाबो एक्टर जानो हायो बलिउड माखासे अक्षय कुमारखौ हिसाबै नाम होयो जोङो बै समाव जेला आं खाराजों लोगो लायो अक्षय कुमारजों लोगो हमनो थाङो अक्षय कुमारा ओरैबायदि दाथ' निसाबो गैया सिगारेटबो मावोबा गाइखेर लोंनो गोथां जायो दा बिसोरो जोंहा अक्षय कुमार बायदि जानो नाजादों सेंग्राफ्रा जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बड' सावथुन मुलुगनि चिरां डिस्ट्रिक्टनियाव दिनैहाय मोनसे जेनेरेल मिटिं जादों बे मिटिङाव दाख्लै सेन्ट्रेलाव जेरैबायदि रायज्लायदोंमोन मोनसे भिडिअ भाइरेल लानानै ससियेल मिडियायाव बेखौबो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आर्टिस्टफोरनि सिगाङाव बुंफोरथिनाय जादों बेनि सोमोन्दै सावरायनाय जादों आरो माखासे बोसोनगिरिफोरनिफ्रायबो बोसोन लानाय जादों माबायदि जानांगौ माबायदि जानाङा आरो जोंहा सासे बुंथिगिरिया बुंदों जोंनि बे किसुमान ड्रेस पार्टिनि खोथायावबो ड्रेस गाननाय जोमनायखौबो जोङो नायनांगोन जे जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनाया जोंनि समाजाव दा जेरैबायदि सोलियो बेबायदिनो थाथों जोंनि आब्रुथिया जाहाथे रैखा जायो जोंनि हारिनि मानखौ जाहाथे लाखिनो हायो बे खोथाखौबो एसे सावरायनाय जादों बे खेत्रआव जोङो लाजिनाया खोब लाजिनाय मोन्दों आरो जों गोबां दिनैसिनि आर्टिस्ट एस'सियेसना जोंहा इसेबां दिनै जों पावार गैयाब्लाबो जोंहा एडमिनिस्ट्रेसन पावार गैयाब्लाबो जोङो बिसा जानानै जायनाखि बैफोर दानि लाइमोनफोरनि जायखिनि भाइराल जानाय बा गाज्रि मुं सुनाय बेफोरनि जोङो माने उल्थायै दिनै मोनसे स्ट्रं जों डिसिसन लाबाय जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट बिसायाबो जे फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा जुदि गोरोन्थि होननानै गोरोन्थिखौनो आरो फिन गोरोन्थि खालामबावोब्ला दायनि जेब्ला महर लायो जेब्ला गोरोन्थिखौ गोरोन्थि खालामबावनानै जुदि जेब्ला दाय जायो अब्ला बे जों दायखौ पानिशमेन्ट होनो थाखाय बा दायखौ जोङो बिसार खालामनो थाखाय जों राहा लाबाय आरो बेफोरबायदि दाय मावनो नोंथांमोना बिसानिबो एरख'नाय जागोन नामा जोङो एरख'नाय जागोन बे सियर खोथा जोङो बेखायनो जों बर' हारिखौ जेनेबा बर' हारिखौ जों मुलुगाव मोजां मोनसे डिसेन्ट ससाइटिना जों देखायनो नागिरनायाव दिन्थिनो नागिरनायाव जुदि जोंनि मानसियानो जुदि जोंनि जाथिखौ जुदि बदनाम खालामोब्ला आरो जोंनि लाइमोनफोरखौ जुदि मुं सुयो गन्थं हायोब्ला जों निस्सय बिसा बेखौ थानो हानाय नङा आरोखि जों बेखौ निस्सय जोङो एक्सन लाखागोन आरो बेजों लोगोसे बर' सावथुन मुलुग होननाय लोगो लोगो बर' सावथुन मुलुग नङा होमबा बे सोदोबाव बर'आ इनभल्भ जानाय जायाखै बर' सोदोबासो दंबाय निस्सय जों बेखायनो जों ओरैबायदि सानबाय बर' सावथुन मुलुग माने जों बर' हिसाबै नाम मोनफानाय हिसाबै जोंहा हारिनि माखासे प्रब्लेम फैबाय बर' हारिया मोनसे माने मा होनो कालसारजों मोनसे आयना बादि जोंनि हारिखौ दिन्थिनो नागिरनो दिनै बर' सावथुन मुलुग दानानै जोङो बे सोदोबाव जुदि जोङो जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि आखु देखायोब्ला निस्सय जोंनि बर' हारिया बदनाम मोनगोन बेनिखायनो जोङो ओरैबायदि सानबाय बिसाया जाय खामानिखौ मावनो हाया एडमिनिस्ट्रेसन लाइनाव जोंहा मावनो हाया अब्ला जोङो हारि हिसाबैबाबो जोङो जायफोरनाखि गाज्रि समाजाव गाज्रि लाबोदों बेखौ गोख्रों रावै जों दिनै सोंखारिदों जोङो हारि हिसाबै बे माबाखौ दायफोरखौ जों बिसार खालामगोन आरो जों बेखौ समाज भाबैबाबो लांगोन आरो बेबादि फैबाय थानाय समाव जोङो जायफोरनाखि जोंनि संगठन बर' संगठन जों बिसानि खामानि मावनानै जाथि फोसाबनायाव जुदि हास्लाबाबा जोङो बर'नि संगठनफोरखौ जों खावलायनाय जागोन आरो बिथांमोनाबो बैफोरनि सायाव जाहाथे नोजोर बोनानै माखासे खामानिखौ मावफायो बेखिनिखौ जोङो बे मिटिंजों मोनसे डिसिसन लादों थांखि लादों जे एबारनिफ्राय आगोलाव जाबाय बिसा एबारनिफ्राय जुदि सासे सिख्ला बा सेंग्रा लाइमोनआ आर्टिस्ट जानांगौबा एक्टर एक्ट्रेस जाफैनांगौब्ला जोंनो माखासे रोंगौथि एभिडेन्सफोरखौ लाबोनांगोन जेरै डान्स नङा होमबा ड्रामा नङा होमब्ला एक्टिं बेफोर गासैबो पारफेक्ट जानांगोन आरो बेजों लोगोसे एडुकेसनेल लेभेलावबो माने इडुकेटेड पार्सन जानांगोन बियो जानला मानला जोङो एक्टर एक्ट्रेस जानो लुबैबानो जानो मोननाय बैफोरबादि स्कपखौ जों दिनैनि डिसिसनाव लाबाय बेबादि जोङो एबाराव लाय होनाय नंला आरो जायफोरनाखि आरो बिथांमोननि जेनाखि बेकग्राउन्ड कुवालिटि बिथांमोनहा लकेलाव माबादि माने मा होनो बेखौ बिसोरनि बेकग्राउन्डआ माबादि रिपुटेसना माबादि जों बेखौबो नायनानै एबार जोंनि हारिमु फिल्म लाइनाव आर्टिस्ट लाइनाव जों बिथांमोनखौ थिखानाय जागोन आरो बे मानसिया जुदि समाजावनो मोजां मोनजाखायाब्ला
नोंनि न' खाथि खालायावनो बेहा खाथि खालानि न'फ्रावनो बेहा रिप्रेजेन्ट गैयाब्ला अब्ला बिथांमोन बादिखौ जोङो सिनियर आर्टिस्ट एस'सियेसना आर्टिस्ट होनानै जोङो माने ग्रहण खालामनाय नङा आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै आर्टिस्ट एस'सियेसना साफ्रोमबो आर्टिस्टफोरनो जोङो आइ कार्ड होनायनि बेब'स्था लादों आरो बै आइ कार्डफोरखौ जोङो जानला मानला जदे मदे आर्टिस्टफोरनो जों होनाय नङा जों बेखौ मोजाङै नायगोन सालिजारि खालामगोन आरो बिथांमोनखौ मा केटागरिनि मानसि जों बेखौ नायनानैसो प्लास जोंनो आर्टिस्टआव फैनाय लोगो लोगो मा जोंहा एभिडेन्स नांफागौ मोननो थाखाय आरोखि जोंहा दा एनएसटि गैया नङा होमबा जेनेबा माने फिल्म सिटि गैया बेफोरनि थाखाय जों माखासे खामानिखौ मावफुंनो हायाखै दा बेफोरबादिखौ जों मावफुंनो थाखाय दिनै जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट बिसाया फिल्म सिटि बानायनायनि थाखायबो मोनसे थांखि लाबाय आरो लोगोसे एनएसडि नेशनेल संगीत ड्रामा स्कुल खुलिनायबो जोंहा मोनसे थांखि लाबाय बेफोरखौ फैबाय थानाय समाव जोंनि सोलिफुनाय दा बिटिआर गभर्नमेन्टनि जेनोखि माने दैदेनगिरिफोर बिथांमोननिसिमबो जोङो बावैनो मेम'रेन्डाम होगोन आरो बेफोर खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो बिसाया हारिमु आफादखौ लाफानानैबाबो मोनसे डिसिसन लानानै जों बिथांमोनजों लोगो हमगोन आरो फैबाय थानाय समाव दानि मावफुंबाय थानाय माने मावफुं सरकारनि जेनाखि सोद्रोमाफोर जेनेबा इएम जिएम जेनेबा सिएम बिथांमोनजों जों लोगो हमगोन बर' कालचारखौ माने आवगायलांबाय थानायनि आरो बर' सिनेमाफोरखौ जौगानायनि हाबाफारिखौ मावनो थाखाय